मैना मैना न'आव दंना गैया बे फाग्लियालाय सोरबा एक्सपोर्टजोंसो गोदै रायलायबाय दं नामाब्रा बे फाग्लियालाय माखौ गोब्राब जादों बे फाग्लाया र' थांनां हासुदैखौ लोंसोना फैनानै जानोबा जा अमा जायाबा था नोंबो बेखौनो दिनै गारथाराहाय आं गोदैबा जौ लोङा लोङा होननाया बहा खारखो सेंग्रा समावबा गोदै गोदै दाबा आखला नायजाया हनै आयौ माथो फाग्ला नोंलाय हासुदैखौ लोंसोना फैनानै गस्ला लंपेन्टाव बस्था गैयै सैमा फाग्ला बायदि रोनाव फैबाय थादों सैमा फाग्ला रोनावनाय बादिसो मोनदों नोङा ना नोंसोरनो मा नेमफानिबो लोंना फैनाय बादिसो मोनदों नामा हाबा जानायानो सप्ता खनथामल'सो जाथारदों दानि बिमा बिफाजों रुजुनानै रायनो हमबाय बिमा बिफा होनाबा नोमा नोम्फा होनाबा आरो माथो गाबज्रिनांगौ ना बेयावसो अनसुला बुंनांगौ नामा आंलाय दे बुं आंनि बिमा बिफाखौलाय बिहाव बिखुनजोसो जागोन दा सिखाव साला फैया गारा आंखौ खावना लाबोना साला दानिफ्रायनो गाज्रि गाज्रि डायलग गाज्रि फेसन देखायग्रा जाबाय आथि मंगल गैया माल सम्पति गैया बेखौ आं बिहाव बिखुनजो लेंनांगौ नङा आंखि बिहाव बिखुनजो लेंगोन नामा नो नेभार जेरै सिखाव ओरै खामानिखौ मावलांगोन आं जेरैखि जाया माल सम्पति मोनबोआबा बिहाव बिखुनजोखौनो लिंखाया आङो बिदिब्ला आङो हा गावसोरनासो जन्म मोननाय आरो बे बुहुमाव गोदाव सोराव जौ लोंग्रा हौवाजोंबाथाय जाथाराहाय बाराबा ब्लड गारना खारजागोन आंजों र' खेला दा गेलेखा हौवा मिथिबाय खोथा बुंनो फैदों साला धन सम्पतिबो लाबोनो हायाखै खोथा बुंनो फैदों साला खोथा बुंनो फैदों बेयाव आं हौवानो ओंखाम होफैनांगौ ना मानांगौ गियान गैया नामा नोंलाय बाराबा थाङा होगारगोन देलां ओंखाम लाबो लांगौ माबार लाबो दानो बा दानो बुलायलायनो ओंखारबाय फिसा फिसौआनो जायाखै हाबा जानायानो बोसोरसेबो जायाखै न ओंखामा माखौबा नोंबोथ' खम नङा लेब दावलेबनो माथो ओंख्रिबो गैया ओंखाम गोजासो बे बानलुजोंनो जा बे मैयानो बेदरा जोब्बाय नामा बे हरावनो एवजोबना जानो बावदों माथा गला आंनि बाहाखौबो स्लिम जाजोबना अब्लाबो आंनि बाग बेदरावथ' थानांगौ ना बे न'नि दाउफोरा थैजोब्बाय नामा संना दोननांगौ ना मा मिथिथारालै नोंलाय हिनजाव फिसाय अनसुलि जागोन ना बिबि नामा रोनावबाय था सैमा फाग्ला बायदि जानोबा जा जायाबा था जायाबा अमानो लखबनाय नै फाग्ला थोरसिफ्रा सुनानै दोन मोसौ बोरमाया खा अमानो आदार हो आं हले आइ बाबानाव थांसै मानो बेबायदि जाखो आंलाय गावखौसो नेनो लाबोदोंमोन आङो दा आंसो उल्था रथि अमा आदार होनांगौ थोरसि लथा सुनांगौ थांगासिनो र' आंबो खिबु मोनहैगासिनो नै बे सिखावा बायनायाबो थांग्रोबायसो नालाय ब्रा नैबे सिखावाबो मोनहैगासिनो नै दानो मोनहैगोन आं
बिमा मैना बिमा बालें तार मास दिनै बहा थांजोबखोब्रा मैना बिमा बालें मैना बिमा बालें बहा थैजोबखोब्रा बिसोरलाय तार मास दिनै मैना बिमा बालें बहा थैजोबखोब्रा बिसोरलाय दै गांब्लाबो मोनलोंला बिसोरजों सान्दुं गोसायाव आंहा ओरै रानथाबलाय लांबाय गुमैया आब'खौ गाबज्रिदोंमोन नामा हा दासो खोनादों आरो नों जा नोंनि नोम्ब' जा आं गासैखौबो बुंदों दै लाबो आंनो दै लाबो गारमाया आंना रानखांजोब्बाय लांगासिनो र' गुमै थाब लाबो आब'आबो आरो गावनि फिसायखौनो एसेबो थाल लाया खालि टिभि सिरियेलल' हाब माथो बिबोनां आगै सनाया दै लाबोबाय बन सिनलालां थोद गोदो रुवाथि दाहोनाफ्रा खथ' खामानि मावोमोन गुमै दैया हा माथो रुवाथि दाहोनानि खोथा हारसिं फेथेर रायलायबाय थाखो फालाय गुमैयालाय रागा जोंदों आं रागा जोंदों नोंखौ नङा नोंनि बै नोम्ब'खौसो हा खनथाम खनब्रै गाबज्रिबाबो माथो रावबो सासेबो सेङा बिथिं आंहा दै गांनानै हामथारला हा नोम्ब' मोना बहाथो दङ आब'मोना टिभि सिरियेलसो नायगासिनो दं आंहा बिथिङा गरमाव बन सिनखौदो बिसोरहा मजा फेननि सिङाव टिभि सिरियेल नायग्रा टिभि सिबि बुख्रुबगोन आं र' साला नो बैनाय गिलासा नोंबो जिरायदो बैनाय खाथियाव फै आयौ गुमैना खाथियाव जिरायलायनांगौ आरो खाथियाव जिरायाबा जायो नामा जाम्बि फै जिरायफै नै बेयावनो दासो जादों दा बिदिसो बोराय बुरि बायदि खामानि दामानियाव बोराय बुरिफोर बायदि स्रें जिरायनांगौ दासो गोसोआ मोजां मोनदों दा आङो दा बिमा रांखिनजों नुहुरब्ला मोनथारगोन दा गुमैया मोननो मा मोननो टिभि सिरियेल नायै उन्दु जाथों बिसोरो बिसिनायावनो साला लोखि साराफ्रा बेबायदि बांद्राय रांखिनिनि थाखायनोथ' फिसा हौवा खांनानै होनो हायाखै आंनो बियो माबायदिथाय सालिया हा दाबो खांबावदों ना गुमै बैसोआनो जेबो जाथाराखै दाबो सेंग्रा जुवानैनो नुखायो दा गुमै नोंखौ आहा नुमारो आंखौ नुमारो दाबो सेंग्रा दंब्रा दं नै आंना दाबो बडि दङ साथामसो लानो हानाय केपासिटि दङ हा फिसाफोरखौलाय बोरै खांनो हानो आंलाय नोम्ब'आनो आंजों एरा खालामो फिसाफोरखौ लानानै दाउ बिमा बायदि गजबनानै लायो ज'नो बिसना गंसेयावनो आं मालाय बोरै फिसा खांनो हाबावनो देलाय नोंनो बुंलाय बैनाय सना हा नोंहा थांखु जायो नालाय गुमै बिरि सोबो नालाय खुगाफ्रा मोनामो बे थांखु बिरि जानायजोंलाय मा जानो आंनि बिसि आंनि हिनजाव आंजों उन्दुआबा सोरजों उन्दुफानो बिनिखायनो आं सानगासिनो दङ बैनाय हा हु फाननानै गय बारि बागान फानखोमानानै मोसौ फानखोमानानै नोंखौसो लाना खारनो नागिरदों आं गोजानाव बेंगलर चेन्नाइयाव नों मा सानो बिना थोद गुमै आब'खौ गियोहाय आं दानो खोनाब्ला आब'आ आंखौसो होखारहरगोन साननैसो मोनजाबावनांगौखौबो बन्दसो खालामना होगोन नोङो गुमै मा बन्द आंसो जाहोगोन दा बे नोम्ब'खौनो गिबाय जाम्बिलाय होमबाबो हाय गुमै गोसो थोनाय दंखायो आंहा थोद जाम्बि थगायलायबावो आंखौ बुरियानो थैलांगोन नोङो आंखौ थगायब्ला मिथियाखै नोङो मा बुंनो सानदों नों खोनासं आं मा बुंनो सानदों 5 बोसोरनि सिगां
नोंबोखौ बुंदोंमोन ओ बिमा बिमा ओ मैना बिमा लाबोदो गया खावनानै दहाय बेदर जानाया आंगायल' मोनथारदों बेनिखायनो आं दाउ बेदरखौ जानो बायो अमा बेदरब्ला स्लब स्लब हाबलांथारो हाथायावसो मोदोमफ्रा हाबलाजोब्बाय एरनोसैलां दसे न' बोराय गया आथिं आखाइ गैयि बायदि खालामो गाव गावनो लायना जानो हायो माथो मोनामब्रुं ब्रुं सोबबाय थादों खाराब बारामनो मोनाम जानो हाया नै बिमाफ्रा आरो गावनि बिसिफ्रा गय खावना होनाया आलादा जायोलै नों मानो एसेबो बुजिथारा नै आं सेराव फैबाव माथो जालायखो नोंहालाय मा खोथा ओंखारलायखो नोंहालाय थाब थाब बुं आंहा उन्दुनो ओंखारनाय टाइम जाबाय मोनाम ब्रुं ब्रुंनो माबा बिमा उन्दैफ्रा देरनायनिफ्राय देरलांगासिनो सासे गथ' खांबावनो होननायलाय माथो जाखो नोंलाय माथो जेबो खेरखेरायला हिनजावसा गोजा बोरै जागोन बिदिजों दिनै लादोब्रा सासे बिमा नों मा बुङो बिसो आरो खोथाया फिसाफ्रा हनै देरलाय लांबाय दासो मानिबा गथ' खांबावनो लाजिया नोङो नोंनि उदैयाव सोना ला नोङो गथ' गथाय खांनानै इसेल' मोनदो नोङो मोनजानांगौबा हिनजाव फिसाजोनो मोनजायो मा बुंनाय जाखोलै नोंना आंनि उदैयाव थायोबा आं दानो लायो होमबालाय आं गदाय लानोसै जाया होमबा बिमा आयै उन्दुनो जायाखै नामा ला बे न'आव हिनजाव गदाय लायो ना मायो लानानै बे न'आव थानो मोना ओंखारलां दानो आंनि न' आंनि हा आंनि सम्पति आंनि बारि बागान आंखौसो नों उल्था दम होबावदों बाह मानिनो आयु हिनजावनि फिसाया दिनै आंखौ दम होबाय माथो जाखो दसेनो बिमा गैयाबानो गावख्रांनायल' बिथिं आरो बिफाफ्राबो एसेबो बुजिया सिया साफा खालामना उन्दुदो नोंहाबो आंसो बिसना बुस्रिनानै उन्दुनांगौ जाहैबाय आरो बेबो हारसिं थोद जायालै बिना बिबोनांखौ सानसेबाबो गदाय लाथारगोनब्रा आङो बेथि बे हिनजावाबो हिनजाव तार मास्टिनि लामाथारगोन आं लागोन आं लाथारगोन रावखौबो लाया बिबो नोंखौनो लाथारगोन आं थामसा मोनदों बिसोरो नायखोमाहैनि र' आं टिभि सिरियेलसो नायदोंना मादों बिमा फिसा सानैजों दानिफ्रायनो मबाइल नायनो लायहोदो बिमाया फिसाजोफोरखौ साला मोनगोन र' बिसोरो हामाखौ नायखोमा फैखो हर जाबाय उन्दुहैदो गावबागाव बिसिनायाव माखौबा नायखोमा फैबाय थादों बियो फिसाफोरा उन्दुजोब्बाय उन्दुहैदो गावबागाव बिसिना टिभिया रिसार्ज गैया जोब्बाय उन्दुहैदो थोद नायलालां बाराबा टिभि सिभि खुजोबनासो होगोन आं रिसार्ज जोब्बा आंनावल' सोनो बिथिं सालिया होबावगोन आं बिसोरनो रिसार्ज सोनानै थोद
बिदि जादों आरो बिना नों मा सानो आंथ' नोंखौ नोंबोनि सिगाङाव बिखाबाय बै समावनो अब्लाबोहाय गुमै आब'खौ गिनाय मोनो आं थोद जाम्बि जाम्बि नैबे थासान्दियाव माखौ सिन्था खालामदों नोंलाय नै नों खोनासंनो ना नोंनि थाखाय गोदोनि फुराना दोंसे मेथाइ खोनासंहोनो सानदों दे गुमै दे खन नोंनि मेथाइ खननायखौ खोनाफेरखायाखैबो आं गुमै दे बिदिब्ला खोनासं गोसो थोबाय थोनायाथ' मोजां मोनबाय मोननायाथ' उन सिगां मा जागोन गासिबो गोजौनि आखायाव थाजोब्बाय नै रानि नोमादैया बहा थांखो नोमादैया ओइ खालि फाग्लाफोर मा आखल बे नोंसिनि मा आखल फाग्लाफोर मा लाइन मारिबाय थाखो नोंसोरो मा लाइन मारिबाय थाखो गुमैया दै बिहरनायखाय होफैदोंमोन आं आब' गुमैनि सल' खिन्थानायखौ खोनासंनानैनो उन्दुलांफ्लांबाय आं सल'बाथा खोनादों ना रमान्टिक गेलेदों नोंसोरा बिगुमैजों मोदोम सिथेब सिथेब थानो लाजिया आरो नोंहाबो लाजिया बिजामादै थानानैबो बिबोनांफोरजों मोदोम नांजाब नांजाब मिनिलायनो लाजिया ए नोंनिबा बिबोनांजों मोदोम नांजाब नांजाब रायलायनाया सुवा जायो आरोखि हा माथो जाखो नोंनिबा देलाय बुंलाय हारांखिनि सुनिफोर थैनो रोङिफोर साला हा आरो रांखिनि थैनो रोङिसो बुंबावदों नोंखौ गहाय बेथा मिथिं लिंथारगोन आं नोंखौ मा दावराव दावसि जाबाय थाखो आइ आरो आफामोन लाजिनोबो रोंथारला नामा नोंसोरलाय बोराय बुरि जानानै आरो नोंहालाय हाबा जानानै न'आव मानो गले गले फैबाय थानाय लाजिया साला हाबा जानोबा खारखोमानानै हाबा जाहैनो हाबाय दाबा गले गले न'आव फैबाय थादों लाजिया साला आंनि गन्थं मोखां हाजोबसिगोन नोंसोरो दा आफाया आंखौ फैजानो बालायदों आरोना नै आइ आरो आफा नोंजामादैया आंखौ रायदों आथिमंगल खालामैनि जेबो माल बुस्थु हरैनि सानफ्रामबो बुग्लुं जुग्लुं खालामबाय थायो दाबो आं खारखुमानानैसो फैदों दासो मोनदों नों गथ' उन्दै बैसोआव हाबा जाग्रा लेखा फरायनो थिनबाबा हेलौ जोंनो थाग्रा दासो बस्थायदों गथ' थुआइ नोम्फानि खोथाखौ खोनासङो मा मानि आथिमंगलब्रा आं माजों माल बुस्थु बायना हरनोब्रा आं नोंसोरखौ सिगाङावनो बुंखादोंमोन खारखोमानानै हाबा जायोब्ला आं जेबो माल बुस्थु हरा होनना हाया आं हरनो हाया नोंसोरो मा खालाम आयु नायलाय हनै आफाया माबायदि बुंखायो गावनि फिसाखौनो अनथारा आरोना मासे अन्थाइ बिखा अननाय खाननाय गैयालै आंनाव अननाय खाननाय गैया मैना सोर गंनै लाबोलाय औ नांगौ आब' जिरायफैनानै नै मिना गाइखेर लोंलायनाय दङमोन नानिनो साहा फुदुंना लाबोलाय र' आब' लाबोनि
गुमै साया हामाखौथो दावराव दावसि जालायबाय थाखो आब' गुमैमोनहालाय हा हरबानो जायोना गुमैयाबो बिजामादैया मा नागिरदों मा लुबैदों मोनना गैया आंनाव जेबो गैया नोंबोजो नोंजों हाजिरा मावनानै हरो ना खामला मावनानै हरबानो जाबायना आंहालाय आंनि बाहागो हरगोन आरो नोंहाय मा जादों नोंनिलाय मा बाहागो दंलै बेयावसो न'आव दंना गैया साला बे बिगुरालाय धन सम्पति हराब्ला नोंसोरथ' आं हले लांफिननायाव गैया थाथो साला बेयावनो माथो फैनासो फैखो जावैसो नै बिनागै सा दंना गैया जाखो खापसे जाबावगोन खोमा र' आं लायनि जावैसो माथो गसंबाय थाखो फै जावैसो जिरायफै फै हाब जावैसोलाय अबाव थांनानै लोंना फैयो माबालै बे अन्थाइनि दैखौ जेरावबो लामा मोनबोजोबखायोलै आयै बेयावनो आङो एसे लुबैबाय आरो गाज्रि मोननाङालै नोंहालाय मानो फैबावखो बेयाव माथो बेयाव इसेलावनो गायामोनलायनो हामाहाय मोजांबाबो गाज्रिबाबो गावनि फिसायखा बिमा बिफानाव फैनायखाय आंनो लोंग्लाबनो फैनाय बायदिसो मोनदों नामा हा आंहालाय धन सम्पति मोनोबासो फैया होनदोंमोन दा आयु सम्पति बिबावसैलै बे सैमान फिसाया दा स्कुटि साबि साइकेल साबि दा बिबावगोनसैलै बियो दानोबा सम्पति बिखादों दोनखोमाखानांसिगोनलां मानसियानोबा सिखावफ्रामसो न' जावैसो साया मासि गोदै सायालाय लोङालां बिदिखौ सुगारसो जागोन बे बिदि गोदै साहाखौ लोंनांगौबा जौ दंब्लाबो होफैगोन बेनोसो जौ फेनानैसो फैखादों नोंहालाय मा खामानि मावनो ओंखारबोलायखो बिजामादै फैनायाव मोजां गाज्रि खोथा सावरायनांगौ मोसौ खुन्थिया दाननां मोसौ खुन्थिया नोंसोर मालाबा दानफिननो रोंनाय फै नोंजामादैनो गोरालाय गिसिलाय गिलानखो गिलान आरो हायोबा दा सानैजों दौलायलायबाय था What is problem बेयावसो आगरायखौसो मोनखोना माखो नोङो हा गिलानखो गिलान लोंनो थिननो नै जावैसो खापसेल' लोंदो नङाबा दा बारा जागोनबो दे आफा लोंदो बेखौ लोंना दा लोंसै आफा दा मोनायाव हांसो गोदानांगौ नोंहालाय लोङा दुगामारा लोङा होनखाबायना आङो आरो आं मालानिफ्राय दुगामारा जालायखो बे बेसादखौ आं मालाबानो गारबाय आफायालाय मानो एसे रागाब्रा बेयावसोलाय ना फैनायखायसो दखाना हा आं बिजनेस मावना जानो गारि गंसे हरनांगौलै बेयावसो आरो धन सम्पति होमबानो आङो जौ लोंनायखौनो गारनोसै नों साजाखौ सुख सान्थि जाहोगोन आं बे जोनोमाव रुजु रुमुयै बेयावसो आं मा बिदों खोनायाखै नामा
बेंगासो नामाब्रा बेयावसोलाय साबिया हरलाय बै दखानाव आङो बेदर लाना फैनो साबिया लाबो थुच माखो एमब्रा साबि बिबाय थाखो गैया गोदोलाय मा खालामना थाया बाइक गंसे गैया साइकेल मोजां गंसे गैया सेंग्रा समखौ ओरैनो हेगारहरबाय हाबा जाबाय साला बेयावसोजोंसो दा बिदा फंबाय बायदि गारि साबिनि दावराव दावसि हुट आंनाव गैया नोंखौजोंनो बिना लाना थां बाबा बेयावसो आंखौ गाज्रि गावबाय आरोना हायोब्रा बेयावसो आंबो हायो आंबो सासेल' फिसालासोना थेवबोथ' बेयाव बिखुनजोनिफ्राय गरनैसो मोनोब्ला गोसोखौ गोजोननाय मोनोना होनबालाय मानोथो बायनानै लानो हायाखै इसेबां दम दंबालाय बायनानै लाना ओइ माखौ अब्रा दावराव दावसि खालामबाय थादों नोंलाय न'आवबो सान्थि गैया मालायनावबो सान्थि गैया बेबो बेनो बिहावाथ' गथ' गोरलैसो दसेनो सफैगोनखोनो नुबाय दा नुबाय बिजामादैखौ लायहोलायबाय दानो आंनि स्कुटिखौ देख्रुबलायनो ओंखारबावलायबाय देख्रुबलाय माबायदि नायनि आंबो बेयावसो आंखौ आयासो सानफेरना माखो जेब्ला नुगोन अब्ला आंनि रागाखौ अब्लासो बुजिगोन दा बाराबा न'स' जोसिजोबगोन आं हामा जावसिना हामा मा जायाफ्रा मा गेसाव गोफोन डाइलग मारिबाय थादों नोंलाय लाजियाबो खोमा बिहावजों बेफोरबायदि नांलायनो खोब मोजांखौनो मोनदों दा खोब मोजांखौनो मोनदों बेजोंनो खारफालांदोंमोन दा मोजां फरायनो थिनब्ला फरायासै साला हौवानि क्लाब दा हाबा जाहैबाय नुबाय दा नोङो नुबाय नोंजामादैनि आखला आंनि न'खौसो जोसिनो ओंखारलायलांदों बारा गाजोंबा सानैखौबो सिखाजोंनो भिउ खुबैनानै गोदना जहोजोबगोन आङो आरो खुगाफ्रा मोजाङै होबथानानै रायलाय नङाबा मोनगोनबो सानैबो बिहाव बिजामादै एखेसो जोबथारबाय नोंसोरो बिदि जौ फाग्ला होननानै मिथियोब्ला थांजायामोन ना नों गथ' बे गथ'आ एकदम खोथाखौनो बुंबावो मानिया आंहालाय बेखौ बिदि जागोन होननानै सोर मिथिगौ आंहालाय फिसाला हारसिं मोजां जागोन होननासो थांदोंमोन दा दासो बुजिदों नों आंखौ आंथ' मोजाङानो नोंसोरसो गाज्रिया मिन्थिबाय एसे एक्टर बायदि हेन्डसामखौ जौ फाग्लासो होनबावदों नोंसोरो दानि दिनाव सोर जुमाय लोङा बुंलाय बुंलाय बयबो अन्थाइनि दै लोङो बयबो अन्थाइनि दै लोंनानैसो मानसि बुजिबाय नोंखौ देन थांदो खोनासंनो बाथारबाय आङो नोंनि द्रामाखौ नायनो गोसो गैला आङो थांदोलै आदसा बेयावसो स्कुटिनि साबिखौ बिदोंमोन ना आङो होआसै दा न'आव लांनो होगोन ना होआ बेनो बुंखा थारला थुरला गैया आरो नोङो दिनैनो फैसला खालाम आंनो मा हरो बेसे बुरजा सम्पति सोरनो हरगोन नोंलाय बेयावसो आंनो हराबा नोंसाजोखौ फिसिनांगौ ना आंबो आरो बै लामा जोंनि 5 बिगा हाखौ आंनि नामाव होआबा नामाव होगोन नोङो बेयावसो ना गदाय लाबानोसो सानबावबाय नामा मा होनदोंलै नोङो नायगोनलै बेयावसो नोंखौ सोबाबायना नोंखौ सोबाबाय हामा जावैसो हामा नोंनि देहा थासान्दि नोंखौ सोबादों नायगोन बेयावसो नायगोन सानसे समाव नोंबो आंनि आथिङाव हमनांगोन खोनासं बेयावसो नोंबो आंखौ ज' फाग्लासो सानदोंना
एसेबो हरनो हाया माथो मोनथारदोंब्रा होबावगारगोनलै आंना बे खोथाखौ साला नायगोनलै बेयावसो नोंखौबो नायगोन आं बिहावखौ जंखायलायनो हाग्रा जाबाय नोङो हा धन सम्पतिखौ नायनानै फिसासोखौ लांदोंमोन नोङो हो साला हगार रावबो हमनो हागौ बेनो गारिया हेरो हेगार बेफोरबायदि गारियालाय बेसे लायोब्रा दांनाङा आंनि गारिखौ थांदो आंनि गारिखौ जुमाय फाग्ला मानसिया दांनो समाया आरो मा नाहरफिनदो नायगोन थां बे खदालखौ लानानै थांगोन आं जेबो हराना बेयो आरो खदालसो लाबावबाय बियो हेगार हेरो आरो खदाल बोरायखौनो हरलायबावो आरो आंनि साइकेला लां गावबागाव साइकेल लां नाङा आंनो नोंनि जेबो धन सम्पति आरो नोंबो बेयावनो था आरो थांखाना न' थांदोलै आं खोनासंनो बाथ्राफोर नालाय नायगोनलै बेयावसो नायगोन था नों बेयावनो सालि था